हेलो गाइस वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोना मारै दङ आसा खालाम बयबो मोजाङैनो दङ दिनै नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन गोसो मोजां खनसे स्राय बरायगारबाय आरोना गाइस दिनैनि भिडिअ मानि सायाव जागोनब्ला नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल खोनानानै एसेबां मिथिखाबाय जानांगौ नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बानायलांबाय थादो गाइस आं दिनै जास्ट मोननैसोनि टपिक्सनि सायाव रायलायगोन आरोना मानो होनबा आथिखाला जिबायदि जागासिनो दं नोंथांमोना नुगासिनो दङ एकदम माने जेरैखि थाङा एक्सिडेन्ट मा जाखो दा संसारा नै रिसेन्टलि दाखालिसो जोंनि डिस्ट्रिक्टआवनो माने बिराद गाज्रि एक्सिडेन्ट जादों आरोना बासजों ओमफ्राय मोनसे खयला लाबोनाय बेबायदि मा होनो ट्राकजों आरो बासाव गाखोनाय मानसिफ्रा बेबायदिनो पिकनिक जानो थांदोंमोन आरोना जानुवारिनि नाथाय दा बिथांमोना जानानै फैखांनायनि उनाव बिदि फैनानै लामाया एक्सिडेन्ट जाबाय एक्सिडेन्ट जानानै बिदिनो स्पट डेथ 11 जन थैखादों गाइसमोन गामि गंसेनिनो सानना नाय नोंथांमोना मामुलि गाज्रि एकदम माने जोंनि बे गलाघाट डिस्ट्रिक्टआव बेनो एकदम मानिजाथाव एक्सिडेन्ट आरोना माने बिराद स्पिडआव जाखादों खोमा आरोना मानो होनबा दा जोङो खोनानाय मथेबाथ' मा होनो लामाखौ कन्स्ट्राक्सन बानायगासिनो दंमोन आरोना माने 2 वेनो आरोना लामाया होमबाबो माने 1 वेल' जाना दंमोननो दा बैजायनि अपोजिट साइडनि गारियाबो मिन्थिया 1 वेल' ओमफ्राय बिजायनाबो मिन्थिया 1 वेल' बिदिनो स्पिडआव फैदोंमोन खोमा हरनि खोथा बिदिनो एकदम बिराद गाज्रि एक्सिडेन्ट जाबाय जानानै मा जाखो एकदम बासा गिग्र'जोबखादों आरो बिदि ओमफ्राय बहुदआनो घायल जादों बहुदआनो ओमफ्राय बिदिनो आखाइ बायदों सोरनाबा आथिं बायदों बेबायदि आरो ओमफ्राय 11 जनाथ' स्पट डेथ गामि गंसेनिनो दाखालि साननैसो जाबाय बिथांमोना एकदम दुब्लि बारियाव माने लाइन फुथुनानैनो माने बिदि माबाखौ बानायबाय आरोना नियमखौ बानायबाय बेबायदि ओमफ्राय दा रिसेन्टलि मैयासो आरो जालायबाय बे जायगायावनो एकदम बलेर' पिकआपआ जालायबाय आरोना एकदम बलेर' पिकआपजों आरो बिदिनो हाबा थांनाय गारि होन्दोंमोनखौ आं हाबा थांनाय गारिमोननो आरो बे गारिजों जालायबाय एकदम गारियानो खननै खनथाम बेलथायलांलायदों आरो लामानिफ्राय हाइवे नालाय गोजौ लामाया दुब्लियाव आरो खननै खनथाम बेलथायलांदों आरो बेबायदि गाइस मा जाखो दा एकदम माने न'निफ्रायनो ओंखारनो गिथावनासो जाबाय बाइकखौनो सालायनो गिबाय गारिफोरखौनो माने सालायनोसो गिनांगौ जाबाय मानो होनबा दा नोङो मोजां नोंनि वेजों नोंनि लामाजों नों सालायलांबाय थाबाबो दा गुबुना जुदि फैनानै नोंखौ सौफैयोबा होमबा मा जागोन थारमाने सिकिउरानो गैला आरोना बेबायदि एकदम माथो बुंबावनो दा गाइसमोन ना बेखौ खाफालनि खोथा बुंनांगौ जाखो ना बले जानो गोनां बिदि जादों बेबायदि बुंनांगौ जाखो बुंनोनो हाला दा बिदि आरो गाइस दिनै भिडिअआ जास्ट बिदिनोमोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला अननानै भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो बेल आइकनखौबो अन खालामना लादो जाहाथे आं जेब्लानो गोदान भिडिअ लाबोगोन अब्लानो बे गोदान भिडिअनि फार्स्ट नटिफिकेसनखौ जे नोंथांमोना मोननो हायो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय